रायजोफोर जोंहा बर' हारिफोरा गावनि हारिमुखौ लानानै वर्ल्ड रेकर्ड बानायनो थांगासिनो दं। बयबो नुखाबाय आरोखि भिडिअफोरावबो नुखाबाय जानांगौ नोंसोर गुबुन गुबुन इउटुब चेनेलफोराव जोंनि बर'नि बागुरुम्बा मोसानायखौ वर्ल्ड रेकर्ड खालामनो थांगासिनो दं रायजोफोर नोंसोर मिथिखाबाय। जाहाथे जोंनि बे वर्ल्ड रेकर्ड खालामनो नागिरनाया मोजां जाफुंसारो बेनि थाखाय आंबो आसा खालामदों आरो बे मोनसे जोंनि गोजोनथाव खौरां आरोखि रायजोफोर जोंनि बर' हारिनि मोनसे बिराद गिदिर एचिभमेन्ट जाहाथे मोजां जाफुङो आंबो आसा खालामबाय। रायजोफोर जाय भिडिअखौ नायदों अननानै साबस्क्राइब खालामना होदो शेयार खालामना होदो। दिनैनि भिडिअ एसेनोसै दा खामानियाव दंथ'यो आं रायजोफोर।